हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोननानै आं आसा थाबाय। दिनैनि भिडिअआनो जादों जोंनि लोखि फुजाया रबिबारनिफ्राय रबिबारसिम जागोन। नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायफैनो हागोन। जोंनि रमनि ब्रह्म सकआव जागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। फुजा जागोन 7 दिन जागोन जोंनि रमनि ब्रह्म सकआव। नोंथांमोना नायनो गोसो दङबा नायफैनो हागोन। आङो बेखौनो बुंहरनाय जाबाय। दा जोङो खुलुमनो हाबसिगोन। नैया आमाइ माहा जयग' होगासिनो। जोङो खुलुमनो नागिरदों दा आइ लोखिखौ। Kalangan kena ranga. Ya? Ima sono gidi gidi kana masa. Lele ni bi mutan kana. आइ लोखिनो जों बिबार बावसिगोन दा नैया बिबारखौ लानानै खेबथाम बावनांगौ। दा बावनोसै जोङो आइ लोखिखौ। बयबो लोगोफोरजों जमा जों खुलुमलायगासिनो।